tini norok je chobana hnei phaimani bo thayo hai ekeba bo ba hai nok nu khungnogo nya norok tini chobana hnei phailaka belai sarik salkasang jarao jotono no जों chini TWF ni angeinai जों khaka hamya pharo joto nai tongnai chini tripura hani okra chakra joto borong kana ta ko bukrok no जों tini phai sokhai mani hingkhe to mo hingka hingkhe Ramnagar bisini andaro khobjago kami hingka hingkhe khampar kami hinjago go ward hingka hingkhe 1 nong ward hingkhe जों खबर मानखा जे अमहाय बियालो क्लाइजा खरकसा बुखुक अनुखुंगो तंगो अ कामिबो तंगो हनैनाय जों आसमसा खलायनाय खबर मानमानि बागै जों वानसुगलाय नाहारखा जों TWF रक तामो खलायमानाय जिनि थाने तो मंसाबो गरै बखा तंगो याकसु गिया माहाय बखा सिमिसेसे दै तंलाय जाव जिनि थाने मंसा फानबो गरै हायफानो जों बखा तंमानिबा फायदि हाखे जों जे मानमानि खक्सा खंनाय खेफानो हामजाबगानि मारि किसाफानो बिनि नुखुंगो बिनि लाइबो सुखथों होनैसे जों तिनरो फायलायमानि बलाय बिनि कौनो साना थांगा हांखो बलाय खायरक सुसु बो अनुखुंगो साइसुनो तंजा जावो ताय बनि अमाहाया जे बो कामला अंखरै साय मानाय अमाहाय बोरै बुया बिनि किसा मेन्टालिटी बो किसा हामथाया ओंखा हायबिनि आसे कुनो गाहाम हामया आमा हायबिनि वानसने कुनो सेन्स बासो गरै ओंखि बो ताम खलायसा हाने जों सोङैनाय मानि बो आरो किसेमसे रमजा जाफु ओंखे आबनो फालै जाव ओंखे माइरक ओंखे बय खेतनि माइ राय तिसाखा ओंखे उताइसा माइ अंखरि फाइपि मानि आबरनो थुमुइ रक बतु फै जाव आमा हायके जों साइटं हनि खोना फायका ओंखे अमा हायरक ताबु बतंखौ जिनि गाना गिनि गामि आमसाय बिसिं रगो जों नुहुरिया सिहरिया साइमान हरिया मकल बाय नुगिया हायफानो तंगो चिनि बुकुं बाररक ताबुबो अमा हाय खायरखसो अवस्थाओ हेनबागै जों जसक मानसाफानो किसाफानो बिनि नुखुंनि बागै जुक्सिथों नैसे जों तिनेव अमा हाय सालकासा हंजरावो बिनि नुखुंगो फाय सक फायलायखा गसो किसा सारा थांखे तो बुनि मकल जुगिया आबो सामुंगो नांगिया हाय अमा हायरक हायफानो जों आबरनो चिनि हामजाकमानि आबनो जों बनो चुबाना हानाय किसा तुबु फायलाय जाखा माइकले बिन थानाव जों याफारे रना हानाय न जों तिनिबो अकामिबो फाय सक फायलाय खाता गर जों तंबायो सिनि TWF नि जतो ब्लक नि आदं जुरुबो तंबायो yang sini ani yagra साइटबो तंगो प्रेसिडेन्ट जुग वर्किं प्रेसिडेन्ट जुग ताय जतो मेम्बार्स रक जो तांक्रां जुग रक जतो तंबायो जों जतो तिनि पाल खबजगै माया फानो जों आसम साबा आमायका फायमा सक फायलायखा म खाति तंजांनाय इलिया हानाय ना हायनाय बिनि नगनि अवस्थारावबो नुबाय खाना चाना माइकरि फानो कानादि करि फानो तंग थाइले सिगां नांग्राव अबेरा लाब्रै सङै तंनानि अबन मेन चिन बरननि लाइबो हेदबा जों बखराव बमै थुना फानोसे लेगलाना फानोसे तंग थाइ कायसा नांगौ चिन लाइफनि इम्पोर्टेन्ट तामुबा चामुं तंग थाइ रिचुम अबनो चिन लांमानि बेलाय कतर हानबागै आसक जे खारखुसु बिनि बसाय गरै आबो सिमिया खारखुसु बिनि बखराव हामथाया तांनै तैसाना बगरै नगबो हामथाया माने बेबा किटिंगै साय बिनि बेबाक से जोंजा बाय कपलं हाय अ सिनो बुखुकनि अमा हाय हानबागे आं नाय तंनाय रकनबो जों सिनि मिडियानि थ्रुतैनो साना नमु जुंगो तिनि वो नरबो अमनो नुगै तंखांके नरक फायै नाय फायमानो बनो बाय मालाय फायमानो जिरे रामनगर बिसिनि आन्दाराव खबजाक खाम्पार कामि 1 नং वार्ड अ बुखुकनि नगो नरबो फाय नाय फायमानो ताय सिनि तंबायो सिनि एमएलए साबसक तंगो सिनि एमडीसी सारसं तंबायो ताय सिनि साबजुन चेनासन तंबायो ताय सिनि ब्लक प्रेसिडेन्ट सं तंबायो तेबो सिनि अकरा चाकरा तांफां अकरा रक तंबायो आं नरकनि मकलनि बसकांगो अ मिडियानि बिसिंतैनो सानानि मसुंगो फायदि नरकबो फायनाय फायदि ताय सिनि जरा बुखुक रक सिनि तांक्रां जग्रबो नुगै तंखांखे नरकबो फायदि नाय फायमानो बो बाहायके तंग बाहायके सा नर मकल बायथां फायनाय फायदि नरनि बखा बाहायनो नरक फिल खायमाना आजरावो आवन फायदि आं अबनो जतन ककचारै आनि किसा ककनारकमा आरो नमसका हामबाय